बे समाव आङो दङ कार्बि आंलं नैबे लांहिनाव जोङो नबजित नार्जारिखौ मैयानिफ्राय ओरै गिदिं गिदिं जोङो न' फारसे दासिमबो सहैयाखै जों लांहिन न' दं दा लांहिनाव बेवहाय बिथांमोना लांहिननि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रायजो राजा माखासे बिथांमोना बिथांखौ बरायनो नागिरदों दा बे नुथायखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन नायलांबाय थादों नोंथांमोना।
हारिमु आफादनि बोसोनगिरि सानेश्वर गयारि बिथाङा बिमाय दंनिफ्राय बिमायखौ फरायनो थाखाय